मोजां मोनदों फैनानै जायगाखौ दहला नुफैदों आरो दहला नुफैदों जों आरो माथो बोरि बायदिसो मोनो दहलासो नुदों आदसा ओमफ्राय नोंना जोनोम न'आव बबावमोन क'क्राझार आयौ बोरै बोरै मोनफैखोलै बोरै बोरै फैलायनाय जाखो खावना लाबोलाय ना हारसिं खारफाबोनायब्रा खारफाबोआखै ना आयै हाब नुवाखैमोन ना आनला मोनलासो फैलाबायनाय आयो बिदि जाबायना गोजोननाय थाबाय बाजैनिसिम रोजा रोजा माखासे सों हेल' गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु डन्स इउटुब चेनेल आं नै दिनै नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ'आव गासिखौबो बरायना थालायबाय आं दायो जास्ट मोनफैबाय सलसलि गामियाव सिगाङावबो मोनसे आङो सलसलि गामिनि भिडिअ लाबोखाबाय दायोबो दिनैबो जोंहा माने सासे भागिन नै दिनै हाबा बिनो माने गोथार जुलि बेयाव आङो जास्ट मोनफैबाय बिनिनो माखासे नोंथांमोननो दिनै हाबानि माखासे नेम निथि आरो हाबा दाननाय आरो माखासे आलासिफोरखौ एसे दिन्थिलांनो होननानै फैलायबाय आङो माबोरै जागोन बेखौथ' मिथिया दायो जास्ट मोनफैदों माबायदि जागोन हाबा दाननाय मा दाननायखौथ' बेसेबां देखायनो हागोन हाया बेखौ मिथिया अलरेडि मोनफैबाय बिनि उनाव आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांबावनोसै नोंथांमोनहा थांफाबाय थादोलाय ओमफ्राय मोनसे खावलायनाय बयनिसिमबो जाय जाय बिथांमोनहा दिनैसिम आंनि चेनेलखौ नायदों साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होदो आरो फेसबुक पेजाव जाय जाय बिथांमोनहा नायदोंबाबो दिनैसिम माने फल' खालामाखै फल' खालामना होदो वाच टाइम कमप्लिट जाथारसिगोन गाबोन समफोरनि गेजेराव जागोन बेबादि नोंथांमोननि अननायावसो दै लोगोफोर नोंथांमोननि अननायावसो थिगासे लोगोफोर बिदिबा दिनैबो थांफादोलाय आंजों दिनैनि गोदान भिडिअ'आव चलो लेट्स गो नै गोदोनि दिनावथ' माने हाबा हुबाफोर जाबा बेबायदि गैयामोन दाना ओरैबायदि माने डेभेलप जाबाय आयौ फांखा साजोब्बाय ओरैबायदि फेसिलिटि र' एसे सोंनोसै आङो नोंसोर गोदो हाबा जाबा बिदि दंना गैयामोनलै जोंनि समावथ' हाबा जाबा जों थालिर बिलाइजोंसो माबायोमोन सायना लुयोमोन बेनिफ्राय बिदि फांखा सांखानि बेबस्था गैयामोन ना गिसिब सिबनानै हिनजाव गोदानखौ जोङो बरायोमोन ओरैबायदि जारलामोन ना दा फैयै फैयै माबायदि डेभेलप जाबाय बैगानिक मुगायावथ' बिराद एडभान्स जाबाय औ ओंखायनो मानसिफोरा दा जोंगा मागाखौ नागिरसै आरो ना सोर बोरैया जे देखायनो हायो ओरैजाय बे ओमफ्राय बे पुर'हित नामा पुर'हित नङा पुर'हित नङा होमबा नोंलाय माथो होमबा बे पुर'हित नङा नोंसोर पुर'हितआ पुर'हितबाबो आं सोलोंगोदानसो आरो सोलोंगोदानसो आदसा दिनैसिम बुंनो थाङोबा दानि माने हाबाखौ आङो खनबाल' होनाय जागोन खनबाल' आं बेखौ सोंनो नागिरदों नोंसोर सिगां होनग्रोबाय माथो औ गोदानखौ माने आं हाथ'वाखै नाजागासिनो दङ माने सिस्टेमेटिकयै लांनो नाजागासिनो दं सोलोंगासिनो दं आरो औ सोलोंगासिनो दं बे सोलोंसासो नालाय गोरोन्थियाथ' जाखागोन साबाबो बेखौ रायजो राजानि हेफाजाबजों न'खर गुरुनि अननायजों आङो मोजाङै मोजां गोथार जुलिखौ दैदेनलांनो नाजादों आरो आदसा गोजोननाय थाबाय गोरोन्थिफोर जायोबा आइमोन बाबामोनहा समाजनि गोरों गोराफ्रा आंखौ माने मोजां लामा दिन्थिलांनांगौ बेखौ खावलायदों थिगासे गोजोननाय थाबाय मा होनो हौवा लागो हिन्जाव लागोआ फैबायनो बेखौ एसे खोन्थानोसै आङो नै मोनफैबाय आङो ओमफ्राय माने दिनै ड्रेस आंना एसे आलदा नैजिसे आंना ड्रेसा एसे आलदासो माने दिनै माने हिन्जाव गोदान लाबोबा माने मोजां ड्रेस गाननांगौ आंना खान्दादा गानना फैबाय आं दिनै आंनि ड्रेसखौ सोर जायाखै होनना बुंदों बे सोर जाहैबाय आब' आंनि बिब' माला फैनाय खोन्थादो मा जायो नोंनि बिमादै बिमा जाबायब्रा नोङो बिमा अबाव नोंसिना दायो नङा सोलाबथारसो आयौ माथो गोजानथार नामालै एसे बैराथिफोरखौ एसे खोन्थाना आं बैराथिफ्रा सोर बेसे साफा सोर सासे साफासिन बैराथिफ्रा नायना लादो नै हा नों बैराथि नङा होमबा ओमफ्राय बिदि लाइसेन्स गैयिया बैराथि जानो मोना मोना लाइसेन्स गैयिया बैराथि जानो मोना आइया ओंखायनो सोर गासिबो लाइसेन्स गोनां गोजा नोंलाय माथो नों नायग्रा बे आथिं सुग्रा बेयो ओमफ्राय मा हौवा गोदाननि मा जायो बिनानाव आयौ माथो हौवा गोदाना माथो बिनानाव मोजां दंसोगारथारलै गोजौ गिदिरनो देरस्रांस्रांनो नै बेयावहाय जेवारि होबाय
दाहाय माने नैयाव एकदम माने दै होखाबाय ओमफ्राय बेयाव माबा मोनसे खामफ्लाय बबावगोन नामा अ बेयाव माने गाखोना एसे सुसिन आरोना रेडि जाबाय नै ओमफ्राय हिन्जाव बरायग्राफ्रा नोंलाय मा गामिनि मालाय गामियाव फैलाबायदोंलाय बिजामादै थारबा अ नै बिजामादैसो ए आंलाय मालाय गामियाव फैनो मोनासो नुदों आयै बेसे गोजान जायो नोंना बिनिफ्राय जागोनलै 1 किल'मिटारनिफ्राय नोंना मा गामि होनदों अ खायजामाथियाव मैया मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना माने दैया सेफा लांजोब्बायनो दा ओमफ्राय एक्जेक्टलि बेसेबां खैगोर दं आरो दा न'ब्रै दं आरो न'ब्रै नै हिन्जाव गोदान लागा मोनफैबाय बे जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिफानो Hanya hinyau bulan ini kita bawa wajib segala kawan. Ya hinyau lagi sempurna ini. Berapa nih? Ya hinyau bulan ini. Ya hinyau bulan ini. Ya hinyau bulan ini. Ya hinyau bulan ini. Marah kemarin sih, gua saja marah kemarin. Ini apa kami nih? Ayo. Hah? Mana nih? Hah? Lara Indonesia. जाहैबाय हिन्जाव गोदान लागो नायग्रा बिसोरो बै सासेयाव ओरै थाखुमादोंसो समायनानि हाबा नै समायनानि मा जायो सोरनि बिसोर बिबाजै आयु जायगानि सोलाबा रांसोलाय जायगानिसो हिन्जाव गोदान लागोनि आलासि बिसोरो गुफुरनिया नोंसोरो गुफुर मा गामि एंखोरबारि गोदो समाव माबायदिमोन फुरा हाग्रा हुग्राथारमोन नामा ओंखायनो एंखोरबारि नंगौमोन दायो माबायदि जाखो मोजां माबायदि मोजां माने आजिखालि मोजां बिदिनो नङा होमबा हाग्रा हुग्रा गैला स्रां स्रां जाजोब्बाय ना गय बारि बागान बारि खालामजोब्बाय ग्रोम ग्रोम ना आदसा बर'नि बागान नालाय ना बारि नालाय जाहैबाय हिन्जाव गोदाननि लागोआ जास्ट मोनफैबाय ओमफ्राय नोंसोर माने हिन्जाव गोदाननि लागोनि गामिनिसो ना हिन्जाव गोदान लागोनि नोंसोर गुफुरनि हिन्जाव गोदान लागोनि नों मा जायो हिन्जाव गोदान लागोनि बिबाजै आयौ माबाफोर बेयाव हरनायाव नोंस्रा माबाफोर गोसोआव माबा सिंफ्राव माबा मोनसे जाना दं नामा गैया एखेबारे मोजां मोनदों ना मोजां मोनाखै मोजां मोननांसिगोन फैनानै माबायदि मोनदों जायगाफोरखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों ना माबायदि मोजां मोनखो बेबायदि मोजां मोनबाय जोङो जेनेबा बिबोनांगौ हरबाय जिथिया औ थांलाय फैलाय जानांसिगोन जायगाफोरनि मा परिबेकफ्रा माबायदि मोजां गाज्रि मोनाखै दायो एसे मोनफैबाय आं ओमफ्राय हिन्जाव गोदान लागोजों एसे रायलायनोसै बिसोरो माबायदि रायलायो बेखौ मिथिया आङो नै जायनि खाथियाव थानाया बिसोर जाहैबाय गासिबो माने ओरैजाय थानायफ्रा बे जाहैबाय गुफुर एंखोरबारिनि बिथांमोनहा फैनानै माबायदि मोनखो एसे खोन्थादो दे मोजां मोनदों फैनानै जायगाखौ दहला नुफैदों आरो दहला नुफैदों जों आरो माथो बोरि बायदिसो मोनो आदसा ओमफ्राय नोंना जोनोम न'आव बबावमोन क'क्राझार आयौ बोरै बोरै मोनफैखोलै बोरै बोरै फैलायनाय जाखो लाबोलाय ना हारसिं खारफाबोनायब्रा
खारफाबोआखैहाय खारफाबोआखैना आयै हाबाब बाय बोरै माबोरै होखो नै दैया गजोब्बाय नै दैबो होबाय दैया माबा गब्लंसो मोनबाय बे जाहैबाय ओमफ्राय जोंहा आं बाजैखौ नोंसो दै माने बाजै जाबा एसे एदावनो मोजां जायो नालाय ओंखायनो आं बाजैखौनो लेंथ'बाय आरो उनाव मा सोमोन्दो जायो बेखौ मिथिला माने खर' गोसो माथ्रयैनो सोब खुरमा जायो नालाय ओंखायनो दसे समनि थाखाय आं बाजैखौनो लाथ'बाय दे दैया लोंग्रोदो गोजाननि फैनाय नालाय नोंसोरो ओमफ्राय नोङो हिन्जाव गोदाननि मा जायो औ बिमायंसो होमबाथ' नों बिजामादै जाहैबाय नङा होमबा आच्छा बिजामादैखौ खेबबेसो नुनायमोन नुफेराखैनो होमबा दासो नुगोन आयै माबायदि गोजौ देरस्रां सख्ल'ख्ल' बख्ल'ख्ल' नंना नङालै नुफेराखै आच्छा थिग আছে गोजोननाय थाबाय ओमफ्राय फैनायफ्राथ' जेबो उसुबिदा जायासै गैया दाना नोंसोरो साबेसे फैदों जोङो 10 जन जाबाय गासै 10 जन जाबाय आयौ खैथासोआव फैनाय नोलोबारिनि बिसोर लकेलखौ मानो लाफानाय नोंसोरो लकेलखौ मानो लाफानाय जमा जाबोनायनि एसे बुरजा जाबोनायनि आरो ना आच्छा थिग আছে गोजोननाय थाबाय जोंहा ओरैजाय हिन्जाव गोदान लागोनि बिमायंनिसिम आङो माखासे रायलायलायनाय जाबाय ओमफ्राय माखासे सोंनायखौ एसे थालांबाय मारै होनदोंमोन ट्रेनजों फैनाय ना गोजौजों फैनाय आदाजोंहाय अबाव नुलायनायमोन आदाखौ ट्रेनजों फैदोंहाय ट्रेनजों नोंसोर आदाखौ अबाव नुलायनायमोन फार्स्ट टाइम नुवाखैमोन ना आनला मोनलासो फैलाबायनाय आयो बिदि जाबायना गोजोननाय थाबाय बाजैनिसिम रोजा रोजा माखासे सोंबाय आङो नै बे जाहैबाय ओमफ्राय गामिनि गासिबो आलासिफोरखौ सनमान लानायखौ एसे खोन्थानोसै आङो नै दायो आलासिफोरखौ सनमान लागासिनो बे जाहैबाय माने गामिनि माने आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि गासैबो माने रायजोनि बोसोनगिरिफोरा ज'नो सनमान लादों आरो बिसोरना माने नैबे एंखोर गामिनि हिन्जावफ्रा बिराद खमनो ओंखायनो साथामल' फैबाय बिसोरनाबो हिन्जावानो गैया जाहैबाय थाखोमादो सालायबाय आंखौसो मायदि मानसिलैसोलाय आंजों सिग्लाबलायसै दे होमबालाय दे गोदानखौ न' सिंनिफ्राय बख'सिगोन आरो एसे खोन्थानोसै आङो हिन्जाव गोदानफ्रा माबायदि देलायदों हिन्जाव गोदानखौ नुवाखै एबारसो नुसिगोन माबायदि हिन्जाव गोदाना मोजां ना गाज्रि हिन्जाव गोदाना माबायदि मोजां माबायदि मोजां माबा मिनिबायसो माबायदि मोजांबा माबायदि मोजां गाहाय बोरै हिन्जाव गोदाना बोरो मा फैया नामा नै हौवा गोदाना आलागा हौवा गोदाना मोनफैबाय हौवा गोदान हिन्जाव गोदान बेनो जाहैबाय हिन्जाव गोदानखौ एसे मोजां खोन्थानो र' आङो हिन्जाव गोदाना सोर सासेया बेना बे ना बैसो अबे सोर सासेया खाख्लुमनाया लाजिदों नामा हिन्जाव गोदाना हाबाफारि माने फल' गायजेननाय जा फर'हित बाबाया हाबा दाना होनाया
Ini uniknya हाबानि हाबाफारि नै ओरैनो एसे ओरैनो बैराथि दामख्राव गामिनि मुस्रि कबिर बसुमतारी बाबानि फिसाज्ला नैथि फिसाज्ला मुस्रि कमल बसुमतारी बाबानो दाउ गथायनानै होनाय जाबाय नाजावदो नैबे गायदोलै दुले नैबे मान मोजां सिरलाम मान मोजां आं दिनै सान हाफोर आरो अर जोंमा ब्रह्मखौ साखि लानानै आंनि फिसा हिनजाव समायना बसुमतारी आइखौ नोंनो गथायनानै होनाय जाबाय malah senang Surupaya Saha Om Bu Om Bubo Om So Om Maha Om Jana Om Sopo Om Saitam Om Vatsaldu Varenam Vargo Devasya Dhimohi Dhiyayanam Prasadaya Om Aku Yogi Rasaha Amritam Brahmani Saha Om Brahmopurnam Brahmohobi Brahmagnu Brahmahutam Brahmaibo Keno Brahmaibom Kan थांबाय नामा एबार बोरै थाबावगोनलै गरमाव नै गैला बन्द जाजोब्बाय मिनिदों माखौबा गरम जादों माबायदि गरमालाय गरमखौ मिथिया होमबा मिथियो माबायदि गरम जादों गरमखौनो मिथिया माने बिसोरो ओरैबायदि उखुन्दै खुबाय नै दायो बारजोंहाय रावबो थानो हादिया नै साफा मानसिफोरा मेगन बुथि जासिगोन एबार आंबो थानो हायाखै
Wah, gedang nih. Pak. Nuri hư. Bे जाहैबाय हिनजाव गोदाननि बिफा माने हाबाखौ दानखांबाय दानखांनाय दायो न' सिङाव सोहैसिगोन आरो खेबबेसे गिदिंगोनलै खेबबेसे गिदिंगोन खेबथाम एबार न' सिङाव सोफैसिगोन आरो हाबा दानखांबाय नालाय एबार न' सिङाव आरामसे सोहैसिगोन न' सिङाव लाबोबाय न' सिङाव हाबबाय हाबाया जोब्बाय आरो जोब्बाय दायो हाबा दानायखौ एसे खोन्थाबाय नै गोलोमफुजोब्बाय आंबो ओमफ्राय दायो एसे मा लाहार फाहार बानायदों बेखौ एसे खोन्थानोसै आङो हाबा दानखांनायखौ फोजोबखांनायनि उनावहाय दायो माने एसे संनाय खावनायखौ एसे खोन्थानोसै आङो ओरैबायदि नै गोलोमजोब्बाय आंबो उफाय गैला मा खालामदा गरमाबो ओरैबायदि गरम ओमफ्राय दायो संग्रा खावग्राफोराथ' अलरेडि जाजोब्बाय होननानै मिथिबाय आङो गरमाबो ओरैबायदि गरम थेवबाबो एसे संनाय खावनायफोरखौहाय माबायदि जादोंथाय बेखौथ' आं दा खोन्थानो हानाय नंला मानो होनना बुंबा गासिबो संखांजोब्बाय जाहैबाय ओमफ्राय दायो मा खालामबावनो नङा होमबा आङो दायो ओमफ्राय माखौ खोन्थाबावनो संनायबो जोब्बाय ओमफ्राय दायो माने आलासिफोरा एसे जानाय लोंनाय खालामसिगोन बेखौबो हायोबा एसे खोन्थाबावनोसै ओमफ्य नोंथांमोना जुदि दिनैनि संखांजोब्बाय ना
नुखांजोब्बायनो दायो नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखोथाय आंथ' मिथिला नोंथांमोनासो मिथिसिगोन जाहाथे नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजारसे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो इयुनाव आं बिदिनो मोजां मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो हायो बे जाहैबाय आं दहायनो खोन्थाखादोंमोन बे जाहैबाय जोंहा सलसलि गामियाव ओमफ्राय हौवा गोदान हिन्जाव गोदान नामखौसो आं मिथिला मा नाम मोनथाय र' एसे सोंनां ओरै फैदोब्रा एसे सोंनां हिन्जाव नामा मा नाम मोनलाय कमल मारलिनो नोंबो गामिनिखौ मिथिया बसुमतारी नार्जारि ना नार्जारि बसुमतारी कमल बसुमतारी हिन्जाव गोदानखौ मिथियालै हिन्जाव गोदाना मा नाम मिथिया मा नामथाय मिथिया होमबा गोलोमदों ना गोलोमदों नोङो गोलोमदों जोबजोब्बाय ना जाजोब्बाय माबायदि मोनदों मोननायाथ' बोथोरखौ नायनानै एकदम ओरैबायदि गरम रायलायजाया खस्थ' मस्थ'बाबो खालामनाय आरो से मास नुनानै सिनायदों जानांगौ खोमा नै गजोब्बाय माने बिसोर अमा बेदर जाग्रा नालाय ओंखायनो मेजेमा बारा गस्ला बारा गवा माने आङो ओरैबायदि माने गोजा खालारजों लिरदों माने बेयाव सेन्देल गाननानै हाबनो होनाय जानाय नङा ओमफ्राय ओरैजा मोनसे दंबायो बेयाव बाहेरा मानसि हाबनो मोना दाथ' जोंहा दा उफाय गैया दा आंथ' हाबनो मोनला ओंखायनो आं खोन्थानो हाला आरो दै ओरैबायदि माने बेनार होखानाय जाबाय नालाय आं दायो माने बेयाव खोन्थानो हाला मानो होनबा आंहाबो एलाव गैयानो ओंखायनो आं हाबला माने संनाय खावनायखौ जादों जायाखै ओमफ्राय दायो जोबखांबाय नालाय आलासिफोरखौहाय जानाय लोंनाय बेखौबो एसे खोन्थानोसै आङो सोर बेसे बुरजा जायो आलासिफोरखौ नायनोसै एबार दाना आलासिफोरा गाज्रि मोननो हागौ थेवबाबो एबार एसे खोन्थानोसै आलासिफोरखौहाय जानायफ्रा बिसोरो फुंनिफ्रायनो फैनाय नालाय फुङाव माने बिसोरो फार्स्टआवनो फैदोंमोन जाहैबाय ओमफ्राय दायो ओंखामफ्राथ' गोग्गोम उखैखाबाय बायदि मोनदां आरो बिसोर एबार ओंखाम जासिगोन आरो आलासिफ्रा बेखौबो एसे खोन्थालांसै आङो आलासि ओंखाम जानायफोरखौ नालाय एबार नै ओंखाम जानोसै आरो बिसोरफ्रा फुङावनो फैनाय ओंखामा मोजां उखैखाबाय बायदि मोनदां टाइमाबो जाबाय एसे खोन्थानोसै नै मानसिफोरखौहाय सेरखाय बेखाय जिरायबाय आरो ओरैजायसो रायलायनो र' न'नि परियालजोंहाय नै फंबाय गावखौ लायनो दाहाय जादों ओरैजाय जा परियाल दं नालाय बाहागि एसे रायलायनोसै आं एसे नैबे गुमैया ओइ गुमै माबोरै खबरा बुंदो माबायदि बिदिनो लोखि साफिदों माबेनिफ्राय लोखियालाय दुब्रिनि मा दुब्रि माइ ना मा ना जोसासो आयै हाबाब नैबेनो जाहैबाय जोंहा मा होनो हिन्जाव गोदाननि बिफाया बेनो ओमफ्राय ओरैजाय मा सोमोन्दो जायो बेखौथ' मिथिला आङो एसे खोन्थाबाय बिदा जाहैबाय नै बेयो उनावहाय माने बिसोरो बिथांमोना नायनो थाखाय आं रेकर्ड खालामना दोनबाय ओरैजाय जाहैबाय गासिबो परियालनो बे जाहैबाय माने बेखौथ' आं बुंनो रोंला सोरबाफोरा जुदि नुबायबा निस्सय सिनायगोन जानांगौ बेखौ बे जाहैबाय एसे गोजाननि दै बे मानसिया माने बेखौ फैबा बे लकेल आरो नोलोबारियाव मोनबाय थायो मानसिखौ नुबाय थागोन ओरैजाय ओमफ्राय फंबायमोनहा नै आंना फना फैबाय थायो हेल' लोगोफोर नै फैयै आङो माखासे दंबायमोन आरो बेखौ आं खोन्थानो हानाय नंला मानो होनना बुंबा आङो मोनसे जायगायाव थांनांसिगौ जाहैलायबाय बेनिखायनो आङो जा हायो एसे खोन्थाबाय माबाफोर जुदि थालांबायबा आरो जुदि बबावबाफोर गोरोन्थि जानो हागौ बेखौथ' आं मिथिला माबा जुदि खोन्थाथावैखौबो जुदि खोन्थाबायबा बा जाथावैखौबो जुदि खोन्थाबायबा नोंथांमोना निस्सय बेखौ माने जेबो बुंनांला गाज्रि कमेन्ट हरनांला जा हायो आं एसे खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो बेखौथ' आंथ' मिथिला नोंथांमोनासो मिथिगोन बेनिखायनो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजारसे लाइक आरो शेयार खालामना होदो आङो दायो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आङो मोनसे जायगायाव थांनांसिगोन नालाय दाथ' बारा गोबाव थानो हाला आङो बेनिखायनो थौदो लोगोफोर बिदिबा दोनथ'बाय आङो बाय